बड'लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ आसामाव 5 जुन खालारसिम कारफिउखौ बारायना होबाय। हादरनाङै आसामावबो कर'ना भाइरासनि गोसारनाया सानफा एफा बांबोगासिनो। बेखौ नोजोर बोनानै आसामाव कारफिउ फोसावनाय जादोंमोन। नाथाय रायजोआव कर'नानि सन्देरनाया बारानिफ्राय बारासिन बारायनो हमदों। बेखौ नोजोर बोनानै 5 जुन खालारसिम बारायना होनाय जाबाय कारफिउनि सम सीमाखौ। नैथियाव दङ श्रीरामपुराव गिबि मन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, बिटिआरनि गाहाय प्रमद बर', एमएलए लरेन्स इस्लारि मोना दावबायफैदों। दिनै फुङाव क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय आसाम आरो सोनाब बेंगल सिमना ओनसोलनि श्रीरामपुर गेटनि कभिड टेस्ट मिरुआव आसामनि गिबि मन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर', आसामनि सावस्रि मन्त्री केशब महन्त आरो एमएलए लरेन्स इस्लारि बिथांमोना कर'ना भाइरासनि गोबांद्राय गोसारनायखौ नोजोर बोनानै गुबुन रायजोनिफ्राय फैनाय सुबुंफोरखौ माबायदि टेस्ट खालामनाय जादों बेखौ नायगिदिंफैदों। थामथियाव दङ गुबुन रायजोआव लांखारनाय 8 सुबुंफोरखौ पुलिसआ लाबोफिनबाय। क'क्राझार जिल्लायाव मोनसे सोमोनांथाव जाथाया सोराङाव फैदों। 8 सुबुंफोरखौ खामानि होगोन होनना गुबुन रायजोआव लांखारनाय सुबुंफोरखौ क'क्राझार पुलिसआ गोख्रों संदानना जम्मु काश्मीरनिफ्राय क'क्राझाराव लाबोबाय होनना मिथिहोदों क'क्राझार जिल्लानि पुलिस बिबानगिरि प्रतीक बिजय दुबेआ। खौरांगिरि मेलनि गेजेरजों प्रतीक बिथाङा मिथिहोदों दि गुबुन रायजोआव खामानि होगोन होनना 8 सुबुंफोरखौ लांखारनाय जाथायाव लोब्बा थानाय सासे आइजो चिरां जिल्लानि सिङाव थानाय भारत भुटान सिमना ओनसोलनि रिना बसुमतारी आरो बिनि फिसाय प्रभात कृष्ण ठाकुरखौ पुलिसआ हमनो हायो होनना फोरमायदों। पुलिस बिबानगिरिया फोरमायबावो दि लांखारनाय 8 सुबुंफोरनि गेजेराव सासे उन्दै गथ'साबो दंमोन होनना रोखा फोरमायबावो। ब्रैथियाव दङ गिबि मन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों गामि ओनसोलावबो 2 रिंगानिफ्राय कारफिउ जागायनाय जागोन। दिनै आसाम आरो सोनाब बेंगल सिमना ओनसोल श्रीरामपुर गेटनि कभिड टेस्ट मिरुआव आसामनि गिबि मन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दावबायफैदों। खौरांगिरिया आसामाव लकडाउन जागोन नामा होननानै सोंथि खालामनायाव गिबि मन्थ्रिया बुङो दि आसामाव लकडाउन जानाय नङा, नाथाय सहरनि बायदि दानिफ्राय गामि ओनसोलावबो साननि 2 रिंगानिफ्राय कारफिउ होनाय जागोन होननानै फोरमायो। बाथियाव दङ तामुलपुराव गिख्रंथाव जाब्रबथाय, 7 सुबुं जोखोम। तामुलपुर पुलिस थानानि सिङाव थानाय रङिया भुटान तामुलपुर राजा लामानि बरखाथायाव दिनै गिख्रंथाव लामा जाब्रबथायनि जाथाय जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला दिनै फुंनि 10 रिंगासो समाव तामुलपुर फारसे थांबाय थानाय समबाय कमिटिनि AS25 CC5246 नंनि गारिया जाग्रा मुवा रैखाथि माइरं जरगावसिम लानानै थांबाय थानाय समावनो कन्ट्रल खोमानानै रङिया तामुलपुर भुटान लामानि सायाव जाब्रबथायाव गोग्लैयो। बे जाब्रबथायाव गाज्रियै जोखोम जायो। गारिनि सालायगिरिजों लोगोसे 6 सुबुङा। जोखोम जानाय सुबुंफोरा फारियै रमनी दास, हरेश आली, रबेन दास, ज्योति दास, उत्पल दास, कबि दास आरो अमर राफा। गासै 7 सुबुंखौ तामुलपुर गुदि फाहामसालिसिम दैथायहरो। गुबुन फारसे गाज्रियै जोखोम जानाय 3 मावदांसाफोरखौ जौसिन फाहामथायनि थाखाय गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालसिम दैथायहरो। 6थियाव दङ बङाइगावआव 2 उन्दै गथ'साखौ सासे बैसोगोरा सुबुङा आथोनारि गाग्लोबो। POCSO आइननि सिङाव पुलिसआ हमो दुथांनि रन्जन मण्डलखौ। बङाइगाव जिल्लानि साप्राकाटा ओनसोलाव जादों मोनसे मुगिथाव जाथाय। बिफानि बैसो सुबुंनि आखायाव गाग्लोबजानांगौ जायो उन्दै हिनजावसा गथ'सा 2आ। जाथायनि बागै गाव गावनि नखरनि सुबुंफोरखौ फोरमायनायनि उनावनो बिमा बिफाया नर्थ बङाइगाव पुलिस थानायाव केस होयो आरो POCSO आइननि सिङाव दायनिगिरिखौ हमना लाबोयो। दायनिगिरिनि रन्जन मण्डलनि बेरेखा 455/21 नं आरो 341/354A/506 IPC आरो RW सेक्सन 8 POCSO एक्टनि सिङाव केस होनाय जायो। 7थियाव दङ UPPL दोलोनि मावथि रत्नेश्वर बर'आ रुंसारि जाबाय। उदालगुरि जिल्लानि कालाइगाव महकुमानि सिङाव थानाय हाबाफारि गामिनि हुकुराम बर' आरो दैबक्की बर'नि फिसाज्ला 30 बोसोर बैसोनि रत्नेश्वर बर'आ कर'नाजों गाग्लोबजानानै मैया मोनानि 9 रिंगा 10 मिनिट समाव जोबथाहांबोयो। थैनाय समाव बिथाङा बिसि माइनाव बर'जों लोगोसे 9 बोसोर बैसोनि दिपज्योति बर' आरो 6 बोसोर बैसोनि निरेन बर' मुंनि 2 फिसाज्लाखौ बे बुहुमाव नागारलाङो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।